chưa? Bạn chỉ con làm đi à? Ăn một ra. Birthday gala, birthday जान फैदों. Bạn trèo xuống nữa. Để khắc cái vai ra. Bao nào có tuổi gì? Six years. Abaiनि birthday दिनै. Jirini. Hello. Abai. Oi, Bubai. Birthday girl. Nah hulai deh. Sana birthday girl lah. Kek kanasai. जुथा बोरायखौनो गारहराखै बिया नै जुथा बोराय गारहरनो नागिरबाय केक हानो नागिरनायाव Mari staf hoआलै Baba, oiting थानाय दे बोराइ बाथौनाव बोर बिदो आबैया लेखा गोरों जाथों जिउ गोलाव जाथों ना बोराइ बाथौनि अननायाव आंना फिसौआ मा बोर बिखोहाय Happy birthday to you. Happy birthday. May God bless you. Nah, आबैया जिउ गोलाव जाथोंसै सिरिमनिया लेखा गोरों जाथों ना दाउलेब लेबल' दा जाथों मोसानोल' रोंथों दे बाबान दौदोसो ना दे बाबान दौदो मामिनो दौदो दे Maminबो deh baban dulu deh mamiku kulum deh जाबाय deh mamiku dौबाय deh mami babaku kulum deh hantu kurai deh mamiku
जाबायहाय दे बे आब'मोनो आं गगा मोनदों आबैया गगा मोनदों Six years complete. Bơi ở đây nó lấy xe, bơi, ai bơi? संखावगासिनो जोगोनार बेदर नामा बेलाय नायनि दे नै लाब्रानो बेहायलाय मा एवदों मा एवगासिनो दं नै बेयाव ओंखाम संनो दै फुदुंदों खोमा आयो आंना बिगुमैया एडभान्स आंखौ गारनानै लाग्रोथारदों जानि गुमै जाबाय लोंबाय जाबाय लोंबायना गोजा दं मा लोंनो दे जा लों जानो लोंनो फैखादोंमोन ना गुमै जानोसै नायनि एसे मा एवदों मा संदों ओंखाम दङ बेयावहाय ओंखाम नायनि मा बुस्थु अनला दां बियो अनलाबो संदों नामा अनला नुदां आरो दालि पापर अमा बेदर बियो मैथा बाथोन ना भाजा बिराद बुरजा आइटेम आरो बयलार दं ना फ्राय बिथांमोना जा खस्थ' खालामबाय फुंनिफ्रायनो संदों खोमा आरो बारा खस्थ' नङा बिदिखौ जेबो मोना संग्राफ्रा बिस्राफोर ओइजों खाथियावनो आरो माबाया फिस र'डआ खाथियावनो आलु गुदाम आरो आलु गुदामजों नांजाबनाय आहानि आब'नि फिसाजो बिजामादै गथ'नि बार्थडेमोन नालाय न'आव फैदों जोंखौ नागारनानै गावल' लोंफैग्रोलायो गुमैया आब' बियो आबै बार्थडे गार्लानो नै माबाखौ लाबायसो बारबिखौ होलाय बारबिखौ नायनो ओरै मोखांखौ देखायनाय बारबि जादो हरखा जादो मानसिखौनो जाबाय बबैया बारबिखौ जाबायहाय बबैया बारबिखौनो अरखानानै जाबाय दाना बारबिखौनो अरखा जाबाय केकआ केक रानग्राफ्रा मैयानो फैदों बिसोरो खामानि मावनो खामानिखौ जेबो मावनो रोङा ओमफ्राय
सारिथायावनो लोगोफोर जोंहा बार्थडे जाफैदों सिरिमनिनि काजलगावआव आरो नै जोंहा बियानैबो आदानि फिसाजो मा नामलाय सना जेनेलिया बसुमतारी आंहानि बिदानि फिसाजो सुन्दरि गौतम हाय बिथांमोनहाबो माब्लाबा हाबलांनो हागोन काजलगावआवनो आलासि जानोब्ला काजलगाव आलु गुदाम सेरावनो जोंहानि सिरिमनिमोननि न'आ आरो नैबेहा ना बेंटलनि जेनेलिया ना आनै मा क्लास मोनखो आनैया क्लास 2 मोनबाय बबे स्कुलाव हा चेनेलाव थाबोनो आनैया क्लास 2 मोनबाय ना बिदिबा नायलां लोगोफोर खेबनोनो मोनखायाखै दहाय केक हानायल' नै बिबाजै आंनि बिब' बिदा फंबाय बिबथै आंनि बिबोनां बिजावजालि सरि बिबोनाङा बिजावजालिलायनो मारै बिबोनां जानांगौ आंलाय बेखौलाय बिबोनांनि हिनजावखौ बिनानावसो जाया बिनानाव जायो सरि बिजावजालि बिनानाव दाला दालि गैया बिदिखौसो नायो लोगोफ्रा आंना एसे लादों मालाय बियार लादों नै बाजैमोनहा बार्थडेआवलाय आरो एसेयालाय आरो लाखागोन ना न'नि मानसिजों सेस न'नि जोब आनै फंबाय नाब्ला आदा आदै औ देनां नायनांगौ ना आदै सेस न'नि जोब जादो माबाफोर नांगौमोन नामा नानि दे माबाफोर नांगौबा बिनानै जा बार्थडे जाफैदोंमोन लोगोफोर नै जोंना सिख्ला गोराफ्रा मैयानो फैदोंना जाबाय नै बिराद मानसि फैखाबाय जाद' सिख्लाफोर मा लाखोथाय मा बेदर लाखोथाय बिसोरो आरो मैथा फैबावबायसो नै ओंखाम नैबे मामोनथाय अनला मोनदां मा दंथाय दालि अमा बेदर लाखांखाबाय दहायना मैथा बाथोन एसेल'सै नै बैयाव ना फ्राय